हेलो एवरीवन नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायना लागोन थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबोनो मोजाङै दङ आंबो दायो नोंथांमोननि अननायावनो एसे मोजाङै दङ नायसिगोन एसेबां मोजांबो नङा मानो होनना बुङोबा आङो दायो जायगाखौ जा सौहैसिगोनानो नालाय आङो बारा गोबाव गैखाला इनिफ्राय 3 घन्टासोनि जार्निबाव माने 3 घन्टासो सम लाबावगोन आरोना बेखिनि समसिम आङो मोनहैखासिगोनानो जायगाखौथ' सौहैसिगोनानो होननानै सानना लादो थेवब्लाबो आङो दिनै आङो एसेबां गोलाव भिडिअ नोंथांमोननो दिन्थिबोनो हायाखै बिनि थाखाय निमाहा बियो सुंद'यैब्लाबो आं नोंथांमोननो थेवब्लाबो एसे जायगा दिन्थिबोबाय जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामलायदो बेजों लोगोसेनो आंनि चेनेलाव गोदानै सोरबा हाबफैयोब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय नैबेयाव फानलु फानला सासे हिन्जावसा फैगौ बे फानलु फानलाखौ मा लाबोदों बेखौनो एसे दिन्थिहरबाय आङो बेजों लोगोसेनो लाथावना बुस्थुफोर दङब्ला आंबो लानोसै नायदो बेफोरबायदिसो आखाइ बांग्रा बायदिनि बेफोरबायदिनि नायना लादो गोथां दङ एसे गोमोहां दङ एसे बायदिसिना अनेक कालार दं नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायना लादो नायदो जोंनि लोगोफोराबो लानो नागिरगासिनो दङ दायो बिसोरो लागोन जां नायनो दिन आरोना भिडिअनि गेजेरजों लायोबोथ' नुसिगोन आरो लायाबाबो नुसिगोन आरोना दायो नोंथांमोना खालि आं बेखौल' दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना खालि नायलांबाय था होमबानो मिन्थिगोन आरोना भिडिअनि गेजेरजों मा जालांदों मा जालाङाखै आंनि दायो भिडिअ बानायनायनि माकसादानो जाहैबाय मोनसे मेम'रि हिसाबै थालांथोंसै इउटुबाव बेफोरबायदिनो आङो एंगारनो होननानै भिडिअफोरखौ बानायनाय जायो बेजों लोगोसेनो नोंथांमोननि एफा एनै सापर्टबो नागिरो नोंथांमोना सापर्ट खालामोब्ला आंनि चेनेलाबो एसे ग्र' जागोन बेजों लोगोसेनो आंबो एसे दावगानो थाखाय बोलो मोनगोन बेनिखायनो नोंथांमोननि एसे सापर्ट लुबैयो नोंथांमोना जाहाथे आंखौ सापर्ट खालामोबा आंनि चेनेलखौ शेयार खालामना होनो हाजासे बेजों लोगोसेनो सोरबाफोर गोजानै फैयोब्लाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अराय होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अराय सम थुनानै लानो दाबाव मानो होनना बुङोबा आङो गोदान भिडिअ एंगारोबा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसना अब्लासो सहैगोन नालाय बेनिखायनो बेखौ थुनानै लानो दाबाव दायो आङो भिडिअखौ आवगायगासिनो दङ जिखुनु जाया मोनसे लाबाय र' गाननाय मोनसे नायनोसै गाननानै कितना है कितना 10 दे रहा हूँ नैबे आखाइयाव गानग्राखौनो लासाबबाय एकदम गोथां कालारनि एसे गोथांबो होनजायो एसे ब्लु कालार आरोना बेखौनो बे जेला बेखौनो लासाबबाय आरोना 10 थाखा लाबाय बिनि बेसेनाबो 10 थाखा होमबाबो गाननानै मोनसे ओरैनो जार्नियाव काटपारी स्टेशननिफ्राय माने ट्रेना रानिं जाबाय दायो नोंथांमोना नुनो हादों आङो स्टेशननि एरियाखौथ' बारा दिन्थिदिया थेवब्लाबो रानिं जानायनिफ्राय आं एसे दिन्थिबाय बाहेरनि नोजोराखौ नोंथांमोना एसे नायना लादो बेबायदिमोन आरोना बे काटपारीनि स्टेशननि जायगाफोरा आरोना बेफोरबायदि नुदों नोंथांमोना नुनो हादों बेफोरबायदिनो नायना ला ट्रेननि सिगां जाबो एसे देखायबाय आं नोंथांमोननो फ्रन्ट साइडआव नुनो हादों ट्रेना बेफोरबायदि खारलांगासिनो दङ दायो गोजौ जाबा जों बेखौसो मोजां नुसोगारदोंलै ना ओरैजाय खामलाया एकदम बेस्थ' जागासिनो लागासिनो गासिबो ओंखाम जाखाबाय दाना आङो खिरखिखौ नायदो ओरैजाय नुनो हादों नायदो जानोसैयानो सासे जानो रेडि जाबायना आंथ' जानो जाथ'वाखै फैबावाखैनो ओंखामानो दा फैबा जानोसै दानाथ' 12थाफ्रावसो फैखायो जोंनि दाउदैनो दाउदैया नोंना सारुं punya asar. Coba kita asar, asar. Jangan lagi dong, saksi sana ya, saksi kini kemana?
गोथावदों आसोलाव अरसिलायनाय हायाखै न'खाय बोरै जालायदों मानि बिलाइ मानि आसार सामब्राम गुफुर दे बरिया जाना बेखाय बरिया मा नायखोलागासिनो ओंखाम जानाया गोथाव जायाखै नामा नायखोलागासिनो माथो गोथाव जायाखैदां बारा आसार गैया नामा नोंना दे दायो जागोन जोङो ट्रेना एसे खालि जाहांबाय एकदम नायदो बारा मानसि गैला माने बारा गोजान थांनांगौ गैला नालाय ससेबावबा मोनसिगोन ओंखामखौ जेने तेने लाखिबाय मोनसे मा दं नायनोसै खेवनानै र' सिङावथ' मा दं बेखौ मिथिला साम'साथ' होखाबाय साम'स होदोंब्लाबो सिङाव नायनांगोन ना खायफाया थगायो मोनसे लाखिना नायबाय आङो जा केन्टिननिफ्राय अर्डार होनाया इनोमोन आरोना एबारनिया इदिसो फैदों मैयाना इदि नङामोन माथो बिरियानिसोलै एबार नालाय बोरै ओंखाम होलांखो बिसोरलाय ओंखामखौ माने बेफोरबायदि अर्डार होआखैमोन आरोना आङो बेलेगखौ अर्डार होदोंमोन आं खेवना नायनो रोंदियाना आङो मा धरनाव होना गालांखो नायलाय बेफोरबायदि दखा जायो आरोना ओंखायनो सोरबाफोर ट्रेनाव बेफोरबायदि हान्थियोब्ला ओंखामफोरखौ सिगाङाव खेवनानै नायगोर बे ओंखामा 50 थाखानिनोमोन आरोना 110 थाखा लांबाय आं नायदो होमबा बेसेबां लुथिना लाना थांखो आंखौ बेफोरबायदिनो आरोना गोरोन्थि दामाव आं बायदि गोरोन्थि दामाव आरोना नोंथांमोना नायदो दावदैयाथ' दावदैखौनो अर्डार होखादोंमोन माने सादा ओंखामसोमोन आरोना सादा ओंखामब्लाबो दायो मा जाना होखो नायदो बिरियानि टाइपनिसो जाना होबाय बे ओंखामा 50 थाखानिल' ओंखाम गाज्रि लुथिखायो ओंखायनो बेफोरबायदि गोरोन्थि दामाव आरोना थेवब्लाबो आं जानोसै माथो खालामनो उफायथ' गैया होना थांबाय जानांसिगोन थांग'बाय दाथ' बिखौ बहा नागिरना हमबाय थानो ओंखामखौथ' जाखांबाय जेने तेने ओंखाम जाखांनानै मा खालामनो आरोना उफाय गैया एसे थगायजानाय बायदि जाबाय उफायथ' गैया एकदम थगायजानाय बायदिथ' जाखाबाय गासै थगायजानाय बायदि जाबाय जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि भुलावबो गोरोन्थि दामाव आङो दायो ओंखामखौ जाखांबाय आङो थांबाय थादोंनि दायो आंना लामायाबो बारा गोजान गैखाला अट'टे जासिगोन 3 घन्टासोनि उनावनो आङो मोनहैखासिगोन आरोना 3 घन्टासोनि उनाव मोनहैब्ला जायगाखौ मोनहैनायनि जोंनि स्टप जों जिथुनाखि ओंखारगोन बे जायगाखौ ओंखारनाय जायगायाव आं नोंथांमोननो बे जायगाखौबो एसे दिन्थिनोसै भिडिअ क्लिप्स लानानै दायो एसेबां भिडिअ बानायबाय थाला आङो दावबायदिनि एसे जिराय बरिं मोनसोबाय थाबायनोबो मोनाखै नालाय गारियावनो जिरायबाय थानाय जाबाय ओंखायनो उफाय गैया आरोना आं दायो थांनानै दा एसे खोन्दो दिन्थिलांनोसै नोंथांमोना जाहाथे आंनि भिडिअखौ खालि नायलांबानो जाबाय आरोना नै मालाय जाखां लोंखां उन्दुबायानो नायदो सिथ्लायाव उन्दुनानै दङ गाहाय गोजौआव सासे आरो गाहायाव नायनो हागोन गाहायाव दिन्थिगोनबो आङो बे गोजौआव सासे उन्दुनानै दङ बिसानैनो बिगुमै मालायनि गाहायाव इन्जय सानैजों नालाय रायलायगासिनो दङ सासेया जिरायगासिनो सासेया उन्दुनानै